माराम आंखौ गय फुलि रोगाग्रासो खालामफैबावबाय जि अयनायखाहाय थिखोनो हायानो दिनै मोनानि बारजोंनो थिङा मायाव हायथानानै थाहैदों बारजों बिरखारनानै कारेन्ट थाराव नांथानानै थाबाय ओमफ्राय जों दा हामफेजांजों टाउनाव एसे खरसा खालामनो होनना फैदों आरोना दायो ओमफ्राय ओरैजाय खानखाराथिं दिनै मोनायावथ' बिराद गोसा बारदों नालाय मोनायाव दा दंफां दंला बायनानै दंजोबो बेखौनो नायनो होननानै थांनो नागिरदों बायलाजोब्बाय नै कारेन्ट थारफ्रानो जस'लाजोब्बाय दिनै मोनानि बारजों फैनाय नंला सानथाम सानब्रैसो कारेन्टआ दिनै मोनानि 8टा बा 8:30 समाव ओरैबायदि गोसा बार बारदोंमोन आरोना जोंनि गामियाव बारा खहा जायासै बे जायगाया खानखाता होननाय नै औवाफ्रानो गुलाजोबदों आरोना हामफेजों आंजों दसे टाउनाव बेरायग्लांनो फैनाय फासेनो जोङो बबेथिं बारहुंखाया खहा खालामदों होननानै एसे नायनो होननानै फैदोंमोन आरोना जोङो लामाफ्रा बिदिनो लेथ्रा जाजोब्बाय आरोना दंफां दालाइ बायसिनानै बारहुंखा बारनानै बिलाइ सिरिनाय दंफां दालाइ बायसिननाय थारफ्राबो नै जलाजोब्बाय थाराव बायसिननाय दंफां दालाइखौ दानस्रांगासिनो दंमोन नै मानसिफ्रा बेवहाय थारानो जजोबदों आरो खुन्थाफ्राबो बायजोबदों आरोना कारेन्ट थार खुन्थाया नायनो हागोन नोंथांमोना नै कारेन्ट थार खुन्थाया माबायदि बायसिननानै थादों लामायाव मानसिफोरनाव गोलैसिननायबा मा जागौमोन बियो मानसिफोर गारि सालायबाय थानाय समाव जोंनि जायगाथिं बारहुंखा बारनानै दंफां बायसिननानै कारेन्ट थारफ्रानो जस'लाजोब्बाय खुन्थाफ्राबो बायसिनलाजोब्बाय आंथ' सिन्थासो जाबाय हप्तासेसो लासिगोन नामा कारेन्ट फैनो थाखाय कारेन्टआबो दासान्दि गैया मैया हरनिफ्रायनो बार बारनानै गैया आरोना कारेन्टआ फैखायाखै आरो थारसो जबावबाय नै हप्तासेनि बारासो लासिगोन खोमा बेफोरखौ रिफायारिं खालामनाय कारेन्ट खुन्था गायनाय थार बोनाय बहुद टाइम लासिगोन बायदि मोनदों आरोना आं लोगोफोर दा भिडिअ बानायनो थाखाय कारेन्ट गैयाब्लाथ' जोंहा मबाइलआ चार्ज थानाय नङाना बिराद खस्थ' जासिगोन आरोना दायो भिडिअ बानायनोबो दा नोंथांमोननि जायगाथिं बेफोरबायदि जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बिसिबांबा गिदिर दंफाङानो बायसिननानै नै थिं न'आवनो थिङानो जिफोरलांजोब्बाय सब बायलाजोब्बाय नै बागाननि दंफांफोरा आयु नायलाय कारेन्ट थारफोरानो माबायदि जाजोबदों दंफाङानो एसेबां गिदिर गिदिर नालाय हनै बेखौनो एसे नायनो होननानै फैबाय आरो जोङो नायनो लुगैनानै मानसिफ्रा स्टेटास दोनबाय नालाय माबायदि जाथारदों होननानै मोगथाङाव नायनो फैबाय जों बिराद गोसा बार बारखादोंमोन बिथाङाथ' न'आवनो गैबावामोन हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु दा चेनेल दिस इज दैमु भिडिअ क्रिएटर लोगोफोर जों दा बारियाव गय गायसननो होननानै फैदों आरोना गय थैनायाव हामफैजों आंजों बोथोराबो एकदम अखा दोमैलुलु नै खोमसि जाबोथारदों फांबेसे गायनो हायो दाखालि हाग्रा थैनायनि मुलि सारना होदोंमोन आङो रानलाजोब्बाय आरो दायो जावफुनानै गायनोसै र' हाखरखौ जावना लाखानोसै आरोना ओमफ्राय जावफुनसै जावफुना डाइरेक्ट गायफिनसै सहस जानायनि गायनो थैलाबाय थायो गयानो थैबानो गायसननांगौ होनबासो माराम आंखौ गय फुलि रोगाग्रासो खालामफैबावबाय जि अयनायखाहाय थिखोनो हायानो गय फुलि रोगानो होबावो आंखौ अयथासार ओमफ्राय गय फुलियाव जि सुआनो मानग्लाबजोबखाबाय ओमफ्राय फांसे रोगाखांबाय आं थिखोनो हाया नालाय हाखर जावनायाव आङो रोगाना होनोसै आरोना एसे थाब जानायनि थाखायनो गोलैबायसो गावहा बिखिजाय हनै अयथासार सु हाग्रा दंखायो मेंसोगारोहाय मेंबाय फांनैल' रोगानायावनो मेंबायबो आङो जि सुखाहाय सयथिंबो आयु नाय ओमफ्राय मुलि सारनानै थैबायबो आरो ओमफ्राय होमबाबो सुआ हाबबावोसो सुआ थैनो रोंबावा सेस सु गोजानि आं थाङाखै बिनिफ्रायल' रोगानानै होदों आङो जुथाखौल' गानदों नालाय आं गानाखै नालाय दानस्रांगारनानै लाग्रोनांदों आरो बियो हाग्रायानो मानग्लाबजोब्बाय नालाय
मुलि सारबाय थायो होमबाबो मालाय दायो अखा बोथोर नालाय दसेनो मानग्लबजोबफिनो हाग्राया। मेंनाया जाथारला बिसोरा सुबाबो फैथारबाय आं बारसिला बारसिलिनो। गोलोमदै गलायथारबाय। थ' लोगोफोर खामानि मावनानै मेंनायजों भिडिअखौनो लास्लाबबाय थानाय जायासै आरोना, मोनाबायमोन नालाय जोङो गय गायनो थांदोंमोन बारियाव। दा बेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।